बुजिगोन जे बे 5 बोसोराव बिथांमोननि थगायनाय आरो थगायनायखौ जोंनो 25 नाम्बार बागानपारा समस्ति देरहागोन ना? देरहागोन रोखाखा। ओमफ्राय मा जमा जादों इयाव मानसिफ्रा? मा जमा जादों? हाग्रामा सार फैगासिनो दङ। पाब्लिक गेदारिं जादों बेयावहाय। थुखाथारनोसै नामा नों बेनि नांगोलनि एकदम थुखागोन नांगोलाव। नोंलाय माबोरै? हेलौ माबोरै जागोन? थिगैनो दङ गासिबो एपिपि बिजिपि सब दिनै सालेन्डार जाजोब्बाय। ओमफ्राय हाग्रामा सारखौनो गासिबो नागिरदों। अन्थाव जोंहा एपिपिआ मा जाबावनांगौ जाखो? दा एपिपिनि खोथाखौ जों मा बुंनो, दा बिथाङाबो इमान फैसा खरसा खालामबाय, जोंहाबो एसे आफसोस दं बिथांनि सायाव जायगानि केन्डिडेट हिसाबै। नेक्स्ट बारनि थाखाय बिथाङाबो सेस्था लाथोंसै उननि थाखाय। दा नाजानाया बुहुत नाजाबायना? नाजाबाय। औ मानसिफोरखौ बुजिस्लाबनो हायासै। औ गावनि जाथि हिसाबै बिथांमोनखौबो जों नासया। दा पाब्लिकआ अलरेडि थारमाने बिपिएफ हिसाबै सरकार दानो थांगासिनो नालाय। दा बिनि थाखाय बयबो थारमाने सजाग जादों, रायजो राजायानो गासिबो सांग्रां जाजोबदों थारमाने बिपिएफखौ देरहाहोनो थाखाय। बरिया। न' माने खरे सब माने नांगोल जाजोबना दं दा पाब्लिक रायजोआ थारमाने। ट्रेक्टरनाथ' साखायानो गबायबा? ट्रेक्टरनिखौथ' नोङो दा माने जोङो थारमाने मा बुंनांगौ, माने ट्रेक्टर होनोब्ला थारमाने मानसिफ्रा थारमाने रावबो माने माबा खालामला। गतिके जोंना प्रमद सारा अलरेडि रायजोखौ जिबायदि थगायबोबाय, नासयबोबाय रायजोफोरखौ, जोंखौ माने दा बुंनो थाङोब्ला थारमाने रायजोफ्राथ' ट्रेक्टरजों सासेबो गैया होननानै बुंनो हायो जों दा। खरे दा नांगोल जाजोबना दङ। जोंहा माने थगायनाय सरकारजों रावबो थाखाया अलरेडि। 5 बोसोराव शेष জিতব না নাই কো? জিতব 100% না? কিন্তু এই ইন্ডিপেন্ডেন্ট পার্টি বিলাক পয়সা খরচ করে কি হল এতিয়া? কি হব? কানব নাকি? কানব লাগবো না? মানুহ বিলাকো বহুত ডেঞ্জাৰ না? বঢ়িয়া। চলো। Wah, kamandoफोर फैदों माथो? नांगोल गोजाबा? बरिया। माबोरै जागोन एबार? हाद्रि सारफावनाय ना बेजेन? माबोरै? 100%। ए लागायखावदों बा। दे आदा देरहागोन ना? बरिया। बेरायगासिनो दं। दे। एबसुआ माबा एडुकेशननि नामाव माबा मादार्स टक, मादार्स मिट, एडुकेशन मिटनि नामावहाय जाबायदि प्रपेगेन्डा सालायनानै पाब्लिकखौ इउपिपिएलनि फेभाराव थोंजोङै लांनो नाजादों। बिथांमोना दिनै नुगोन, बुजिगोन जे बे 5 बोसोराव बिथांमोननि थगायनाय आरो थगायनायखौ दिनै रायजो राजाफ्रा बुजिजोब्बाय। दिनै समस्ति मोनसेयानो नै नायदो, बेहाय दा हेलिकप्टार बागोन, माखासेया ओरै फिल्डआव दङ, बै दङ बायदि नायलांबाय था नोंथांमोना। आं दिनै दिन्थिलांजोबगोन कमप्लिटलि। हाग्रामा सार फैगासिनो दङ, चिफ सार फैगोन आरो बिथाङा मा बुंलांगोन बेखौ नोंथांमोना दिन्थिगोन। दसे उनावनो नै बेवहाय लेन्ड जानो थाङो।
Buri này. Helikopter tuh landing जाबाय मा लोंफैलायखो नों बहायलाय मा लोंफैलायखो खावब्लाब्लानो सिरि लोंफैबाय गरमानो थानो हाला हेलिकप्टारा नोगोरमोन ना हेलिकप्टारा माने गां मोननैबाबो बिराद फाग्ला बिरखायो ना देन्जार हुलुस थुलुस ओरै जागासिनो प्रग्रामा हाबनो हाला सिङाव हाबनो हाला देन्जार जाबाय ओभार क्राउडेड जाजोब्बाय मानसिफोरा गेटआनो फुल सेस हाबजाला लामायाबो अयथासार खुसेर रोसि लोंलाय दिनै फार्स्ट टाइम टपि गानदों नायदो रायजोफोर हाग्रा महिलारि सार बिथाङा फैबाय फैखांनानैहाय दा थांनाय सम जाबाय नोंथांमोना नुनो हायो ओरैबायदि क्राउड दा बेखौहाय सोरबा बायदिया बुंगोन मोननै मोनथामजोंहाय लोगो नांनानै बुरजा नुहोदों होननाय नाथाय बेयो अनलि मोनसेल' समस्थिनि बेबो लिमिटेड सिट्स आरो लिमिटेड मानसिखौ हांख्राय हरनाय जादोंमोन आरो भलुन्टारिलि खायसेया फैदों लिमिटेड बस सार्भिसेस आरो गारि होदोंमोन थेवब्लाबो मानसिफोरा ओरैबायदि जमा जाफैदों नोंथांमोना नुनो हायो बाथौ सालियाहाय बुंफबजोबदों आरो बेजों लोगोसे खायसेयाहाय बारान्दायावनो फिल्डआवबो थानो गोनां जादों आरोना बेफोरबायदि सोरबा एपिबि थांनाय सोरबा इन्डिपेन्डेन्टआव थांनाय सोरबा बायदिसिना गोदाव सोराव जानायफ्रा दिनैनि समावहाय बयबो बुजिलायनानै ग्लोब ग्लोब फैफिनजोब्बाय बेखौ नोंथांमोना नुनो हायो ओंखायनो नो डाउट 100% सरकारा बेनो जागोन जिहेतु बेखौ बुजिखानानै रायजोफ्रा फैबाय 100% देरहानाया रोखा आरो बिपिएफआ सरकार दागोना रोखा जानानै फैबाय दिनैनि समाव हारिनि सार्थआव जाथिनि सार्थआव आरो जोंनि काउन्सिलखौ रैखाथि होनायनि सार्थआव दिनै रायजो राजाफ्रा बयबो ग्लोब ग्लोब नुजाफैनायखौ नुनो मोनो जोबोद गोजोननाय मोनदों बेखौ नुनानैहाय गोगोम क्राउड नायदो नंगौ जोंनि गेजेरावहाय बेले बेजे जादोंमोन थेवब्लाबो दिनै बेले बेजेनि गेजेरजों स्रां जानायखौहाय नुफिनगासिनो दङ आरो लासै लासै नैबे सप्ता खनसेनि गेजेराव आं सानो आरो बिनिख्रुइ साबसिन जाबावगोन होननानै मिथिगोन आसला प्रग्रामा जोब्बाय